सालो जे एमडीसी की सपोर्ट ना माने यागुलो बहाय वान सुमुं बिसि बुसुनि उलो तिनि तेइसा और मा फाय जोंनि खरगनै जेरै बरम गोनांखौ हास्ते फानि जंजाक खरगनैजों जोंनि आरो सपद नाहारका समाय तांखा काउन्सिल चेयरमैन दिनै बरम गोनां चेयरमैननि थानि जोंनि नमिनेटेड खरगनै एमडीसी जिनि तो कोनो सीट सिक्री 28टा प्लस 2टा जे 2टा तंमानि समस्त त्रिपुराव थाङै जों सामुं खालायनायनि बागै जों दिनै बखा फान सतनजाक जोंनो जे गवर्नर जोंनो आरो सिलेक्शन खालाय रहरमानि समस्त त्रिपुरानि एडीसी जे तंमानि एडीसी नि बिसिंग एडीसी नि बरक रकनि बागै सामुं तांनानै जोंनो जे दायित्वनि मानि खाक्रा खालायनो जों दिनै गसबै नाहारै समाय तांगै जों याप्रि दिनैनि जों बारनानि जेंखा तावनि बागै हेंगाय और जों खरगनै जे नमिनेटेड जे एमडीसी मानि जोंनि जतने सामुं गोबांखौ तानि बागै हेंखे जों कोनो पार्टिकुलार कायसा सीट कनफाइन तंया जों 28टा जागानो थांगै समस्त 587टा विलेज कमिटी एडीसी नि अ जागा थांगैनो सामुं तांनानि बागै जोंनो जे बारजारि मानि अ बारजोंनो जों दिनै यासागैनो हाका आवन बागैनो जों दिनैनि सिमि फान सतनजाक खा सतनजाक याप्रि जों दिनैनि सिमिनो थांनाय सालो जे त्रिपुरा मथाव नों हाममानि यागुलो तिनि बो पार्टी नोंगै नों तिनि और काउन्सिल सपोर्ट ना हारजाक जों दिनै जेटा सपोर्ट ना हामानि तो आबो गवर्नर तो जत बरमनि गवर्नर तो कांग्रेस बीजेपी सीपीएम मथा हिने करे गवर्नर न किंतु जों अरबो जों कसाराव खालाय सुना और सीट एलटमेंट खालायजाक हायफानो जों त्रिपुरा राज्यनि एडीसी नि जिनि बरक रक जे लाहानाथि तंमानि बरक जे सानमानि बरक जे नायमानि आबुनि सिमि जिनि याप्रि जों उसलुग लाक टाउन बागे हिंकाय जिनि बरक रक एडीसी बिसिंग तामो खमाय तंखा तामो खसव तंखा बंनि तामो मानजुजाक या उंगै तंखा बरक बो तामो मानना तंमानि तामो माया उंगै तंखा आबुनि बागैनि जों अ सामुं तांना बागै जों आगबजाक हिंकाय हायफानो ताबो त्रिपुरा राज्यआव एडीसी नि तुयै जे सानलायमानि त्रिपुरा लैंड फान्नो हिंदी ग्रेटर त्रिपुरा लैंड फान्नो हिंदी आबो मांखांकाय जों और नमिनेटेड एमडीसी खरगनै जिनि आं बाय जिनि शिवसेन काइपेन जिनि ताम साया उंगान तंबा आबो जतनि आबो सीपीएम कांग्रेस बीजेपी नि इशुया आबो समस्त एडीसी बिसिंगै जिनि बरकनो कथां तंनानै हेंगाय आबो भारत सरकार आबो नायखलो भारत सरकार नि बिसिंति संविधान नि बिसिंति जे साजाकमानि अबो कथां तंग अ लाइबुमा कथां तंग अ लाइबुमाने मारि रुबैनो जे साननाय सानो अ सानमानि जागावो आबो काहामदे हाया हिने वान सुंनान जराया आबो काहाम न हामियाकुस गुरै संविधान नि ब सामुं ब मानै ब लाइबुमा रिकजाक हामिया तंबा आबोनि बागैनो आंखाय हिनो जे सानमानि आबो जों जेटा कुनै और नमिनेटेड एमडीसी जों टाउन बाय उखलो कुसुल नानबा आबो हिना खासं बुसानि सालो बो मथानि गै नों सामुं तांनाय वान सुमुं बाहायनि फाइनाय सालो तो जों जोंनि त्रिपुरा सारावनि बागै और जे तंनाय हिंदू मुसलमान दिनै त्रिपुरा सायाबो तंग एडीसी 587टा विलेज कमिटी नि विलेज नि बिसिंग जिनि जे बरक दङ बरक नन सरकारनि सुजुग सुबिदा नग थां तुनै रिनाय बागै जिनि जत नुले जों खाबरमै जों सामुं तांनानि नांगौ जों सामुं तांनाय